गिबियावनो गासैबो जोंनि बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा बर' सावथुन अनसायग्रा रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। फैगौ 25 फेब्रुआरि खालार खालि बङाइगाव रिफाइनारियाव थानाय जि RCCC अडिटोरियाम, बे अडिटोरियामावहाय सानसेनि हाबाफारिजों बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बे बाथि बर' फिल्म एवार्ड सेरेमनिनि थाखाय सावथुन नायबिजिरगिरि महरै जोङो 3 जुरि बर्ड दानानै होखादोंमोन। दा जोंनि बर'नि मुंदांखा फिल्म मेकार, फिल्म डाइरेक्टर बिथां मानगोनां सार जोंदाव बड'सा बिथांखौ चेयारमेन हिसाबै लानाय जादोंमोन। आरो बिदिनो मदाराम बसुमतारी सार बिथाङा कनभेनर, आरो लोगोसे हरिचर स्वरगियारि मिउजिक डाइरेक्टर, बिथांमोन 3खौ लानानै जुरि बर्डखौ दानाय जादोंमोन। मानोना बिथांमोननि सायाव जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बिथांमोना मोनसे गोग्गो बिथिंखौ लानानै नायबिजिरगिरि महरै सिगांनिफ्रायबो नायबिजिरबोबाय थादों। बेखायनो बिथांमोनखौ देग्लायनि बाथि जि बड' फिल्म एवार्ड बेनि थाखाय जि सावथुन नायबिजिरनाय बे बिबानखौ बिथांमोननो होनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना बे नायबिजिरनाय खामानिखौ फोजोबबाय आरो निश्चय जायफोरा माने नमिनिस हिसाबै सायख'जाबाय बेखौ बिथांमोना बावैनो फोरमायनानै होनाय जागोन। जों बेखौनो आसा खालामदों बे 25 खालार खालि जानो गोनां जि जोंनि जि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बियो गाहामै गाहाम जाफुंलांगोन। आरो मोनसे खोथाखौ जोङो गोजोननाय बावहरगोन जोंनि बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारनो, मानोना बिथाङा बे बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनियावहाय देरहासार जानो हानाय जायफोर महरगिरिफोर बिथांमोननो साफ्रोमनोबो राङारि बे बान्थाखौ बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनो थाखाय थियारि जादों। आरो मख'नो गोनांदि जे मोनफ्रोमबो जि बान्था, बे बान्थाफोरखौ जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव हारिमुआव बिहोमा होलांनानै दिनै जायफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय बिथांमोननि मुङैनो जोङो बान्थाफोरखौ होनो नागिरदों। जेरैहाय टिकेन्द्रजित नार्जारि एवार्ड फर बेस्ट बड' फिल्म, बिब्दिनो दिलीप बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्टर मेल, बेबायदिनो गासै मोन 18 केटेगरियावहाय बान्थाफोरखौ होनो नागिरदों। दा बे मोनफ्रोमबो केटेगरिनि जि राङारि बान्था, बे बान्थाखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जागोन। मोनब्रै केटेगरियावहाय 1 लाख राङै होनाय जागोन, जेरै बेस्ट बड' फिल्म, बिदिनो बेस्ट एक्टर मेल, बेस्ट एक्टर फिमेल, बेस्ट डाइरेक्टर, बेबायदिनो मोनब्रै केटेगरियाव 1 लाख राङै होनाय जागोन। आरो गुबुन गुबुन आद्रा थानाय जि केटेगरिफोर, बे केटेगरिफोराव 50,000यै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय राङारि बान्थाखौ होनाय जागोन। बेजों लोगोसेनो आङो जोंनि जाय बिथांमोन महरगिरिफोर दं, महरगिरि बिथांमोनखौबो नैबे हाबाफारियाव 25 फेब्रुआरिनि जि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि, बे हाबाफारियाव जाहाथे जों बयबो बाहागो लानानै जोंनि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होयो। मानोना बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोंनि जि बर' सावथुन महरगिरि आफादनि जि थांखि, जे जोङो बर' फिल्मखौ गुबुन गुबुन हारिफोर बायदिनो बा गुबुन गुबुन रावारिफोरनि जि सावथुनफोर बायदिनो गोजौ थाखोसिम लांनायनि जि सिमां, बे सिमाङा थारैनो माने स्टेप बाय स्टेप दिनै दावगागासिनो दङ। जुरि बर्डनि सोद्रोमा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गुबुन गुबुन बोसोरफ्राव जेसेबांखिनि गोजौ थाखोनि सावथुन फैदोंमोन, बिनिख्रुइ देग्लाय बोसोराव आरोबाव साबसिन माने क्वालिटिनि सावथुनफोरखौ जोङो मोननो हादों होननानै बिथांमोना फोरमायदों। आसा खालामदों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैनि जा महरगिरिफोर बिथांमोना गोबां थुलुंगानाय मोनगोन आरो मोनसे समावहाय जोंनि बर' सावथुन मुलुगखौ आरोबाव गोजौ थाखोसिम लांनो हागोन।